लोगोफोर डिकार्डोलानाव बेफोरबायदि गेलेयो आरोना। बेयावनो गेलेयो बिसोरो क्रिकेटबो गेलेयो। Gol. Kemanot dibe? Kole apunak 5 kg lobo 20 টাকা ta kom dile hola. Keman 75? Ei 80 oloma 80 টাকা dile hol. Na 80 টাকা kore 10 kilo lom. ভাল নাই দেখো যায় আপেল জানা কলো গম মান যাবাই পাই কানছে হ্যাঁ এটু বালা নাকি হ্যাঁ এটা কাটছুং সাম এটা কাটে কোনো হয় মই নিজে কাশ্মীৰৰ পৰা আইছে আমাক নেদিলে আৰু কাক খোৱাবে আপেল বাইজুব খানसै न'आव लांनो पीएससी 100 और 500 का ये बेसिकली आपके अगर आप नॉर्मल 299 का रखें तो उसका स्ट्रिंग के हिसाब से ये मैं रेकमेंड करूँगा दाम कमी जो तो गिने जाए वो फाइल ये कौन लांची ना ज़्यादा है मॉडल पीएससी 500 अगर आप ये एडवांस एवरी के साथ खेलोगे तो आपका कुछ फायदा नहीं तो उसका साथ बेसिकली ये खेला जाता है फिर ये 900 मॉडल भी खेला जाता है अच्छा है यार मतलब जिस बिगिनर्स के लिए ये रेकमेंड करूँगा मैं पीएससी 100 लेकिन आप अगर खेलते हो अच्छे से खेलते हो तो मेरे हिसाब से ये मिड रेंज तो लास्ट बेखौ लानोसै बेखौ लायोब्ला आरो बेखौबो नांखागोन सोलाय सब मोनजोबनाय जानांगोन आंनि न'आव आंनि रुमाव गासिबो मोनजोबनाय जानांगोन बेफ्राय सालादा नामा बियो जागोन मारै दाउ थानो बिनिफ्राय फ्राय सालादा नामा दानि ग्लिबे बोरै बिनिफ्राय सार बेनि सोंनाय मिथिगोन दा ओमफ्राय माला सोखो लाबाय जंथा जुदा लाबाय गोजां बोथोरनि नाय आयु वाव सलिड गोजां बोथोरनि गोजा गासैबो आरो नांबावगौ आंना आंनियाथ' नै बेसो नै आंना नै सिख्लाफोरनो मोजांथार जादों रनाव गोलैबायलै फारसेन नै आयु मोजां समायदोंमोनलै गोसोथोनाय थानाय मोनब्ला हैनो हामदोंमोन साथामनिखौ नांगौ साथामनिखौ नै साथामनिखौ साथामनिखौ सोलिनो गोनांथि गैया जोंनि फैलाय साथामनि प्राइसआ नायनाय बेयाव लिरनाय थागोन प्राइस थागोन बेवहाय नैलाय नै बेयावनो दङ नै बारा नङा बांद्राय नङा
बेयावनो थांखाजोब्बाय फैसाया लोगोफोर उफाय गैया मा खालामनो बेखिनिखौल' बायनो हाबाय आं दिनै उनाव बायलायगोन लोगोफोर डिकार्डेलेनाव बेफोरबायदि गेलेयो आरोना बेयावनो गेलेयो बिसोरो क्रिकेटबो गेलेयो Gol.